खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 13 जुलाइ 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि खामानि मावनो थाखाय मोजां खाबु मोनगोन। गोसो होनानै मावोब्ला जाफुंसारनाय मोनगोन। गाहाम सान। वृष राशि इसोरखौ सिबिनाय गैयै जालांगोन। नखराव बायदि निदान खैफोद नुजाथिगोन। जेंना गोनां सान। मिथुन राशि समाजाव हाबा मावनो थाखाय गेदेर बिबान मोनगोन। बयनिबो अनसायनाय आरो थुलुंगा मोनगोन। साना गाहामैनो बारलांगोन। कर्कट राशि मुवा बेसाद गोमाजानायखौ मोनफिनगोन। गोसोखौ रेजें मोनगोन। मोजां सान। सिंह राशि गोबां रां आखायाव फैगोन। फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जागोन। खाबु गोनां सान। कन्या राशि जेखि हाबा मावा मानो हेंथा नुजाथिनो हागौ। मोनसेबो हाबा जाफुंनाय नङा। गोसोआव गोबां दुखु दाहा सहायनांगोन। तुला राशि गावनि आंगोफोरानो सुथुर जागोन। गोसोआव दुखु मोननाय बाथ्रा बुंजानो हागौ। सांग्राङै सोलिनांगोन। वृश्चिक राशि आनजादाव उथ्रिसारनो हानाय नङा। जिउआव लानाय थांखि सिमांफोरा गासैबो फैमाल थांगोन। गोसोखौ हमथानानै थानांगोन। धनु राशि गेदेर खैफोद नुजाथिनो हागौ। बायजोआव ओंखारोब्ला सांग्रां जानांगोन। जेंना गोनां सान। मकर राशि लोगोथिनि सोमोन्दोआ बांगोन। बयजोंबो अनज्लायनानै गोरोबलायनानै थानो हागोन। साना गाहामैनो बारलांगोन। कुम्भ राशि गोरोन्थि हाबा मावनायनि थाखाय साजा मोनगोन। गोबां दुखु दाहा सहायनांगोन। जेंना गोनां सान। मीन राशि गोजान जायगाफोराव दावबायनो मोनगोन। नुफेरै मुवा बेसादफोर नुगोन। रंजा खुसियै साना बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों। बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।